खुलुमबाय आंनि आर बि फेमिलि इउटुब नायगिरिफोरसिम सिगांखौनो जासिहरग्रोबाय। दायो आं गोदान भिडिअ लाना फैदों लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा गुवाहाटियाव साब्रै सिख्ला हमजानायनि सायावहाय। बेवहाय जोंहा गोबां इउटुबारफ्रा गावबा गावनि फेसबुकआव गारनानै गोबां सावरायबाय बुंबायबो होमबा दा आंबो बेवहाय फंनैसो खोथा बुंनो होननानै दिनैहाय भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर। दा खोथाया जाबाय जोबोद लासिंसिङाथ' लासिंसिं जाबाय, नाथाय बै सिख्ला साब्रैनि थाखाय लासिंसिं जायाखै, नाथाय जाय मानसिया फेसबुक इउटुबफ्राव होदों बिसोर लासिंसिं। बुजिबाय खोथाखौ? जाथि आरो हारिखौ फानग्राया सोर जाखो? नोंथांमोना साननानै हमबाय, हमनानै मोनबाय नङा होमबा? बिथांमोनखौ हमनानै लांनानै अफिसाव दोनहैदो, फिजिकेलि सास्ति होदो, बिनि न'खरनि गार्जेनफोरखौ लिंहरदो। बिसोर बिदि फेसबुक पेजआव जे इउटुबफ्राव हगारनानै जे स्टेटमेन्ट लानांगौ बेथ' नङाना। बे बिराद गिदिर गोरोन्थि, मिथिबाय? दे हगारबाय, फेसबुक पेजआव बा इउटुबाव हगारबाय दे, आं मानिबाय। बिसोरनि पेजखौहाय होथेनांगौमोन, मिथिबाय? बिसोरनि पेजखौ होथेनानै जुदि स्टेटमेन्ट लायोबाबो आं बेखौ अके, मिथिबाय? नाथाय दि बिसोरनि पेजखौ होथेयालासिनो स्टेटमेन्ट लाबाय, ओरैबायदि जाबाय होनबा दुनियानि मानसिया नुजोब्बाय। बिदिथ' नङा। आं माने साक्सेस जानाय मोनाखै। माने हमनाया हमबाय दे, थिगैनो दं, हमनायनि सायाव आं जेबो सानाखै। नाथाय बे आपल'ड होनानै जे स्टेटमेन्ट लानायासो जे गोरोन्थि जादों। स्टेटमेन्ट लानाय बिदि नङा, बबेबा अफिसाव हमनानै दोननानै बिथांमोननि न'खरनि गार्जेन बिमा बिफाखौ लेंहरनानै, नङा होमबा, बेयाव स्टेटमेन्ट लानानै बिथांमोनखौ फिजिकेलि सास्ति होनानै बुजाय आजाय खालामनानै बिमा बिफानो आराम गथायहर। आरो नेक्स्टआव बिदि दाजासै, बुजायहर आरामसे, नङा? बिदि नङा, मिथिबाय? आं बिराद दुखु मोनदों। बिसोर दासो फरायफुनाय गथ'फोर, बुजियाव जाबाय घटनाया, नङा होमबा? बेवहाय माखासे बै जाय हौवा मोनदों, नङा होमबा, बे हौवायाबो दायनिगिरिखा, आरो जाय हिन्जाव सिख्ला साब्रैफोर बिसोरबो दायनिगिरिखा। हौवाफोरनि खोथा बाथ्रा गोदै राव जि गबोनांगौ बे नङा। ओरैबायदि दङ, ओरैबायदि कम्पानियाव मावहैनोबाथ' बिदि होनबानो जे गबोनांगौ, बिदि नङा। जोबोद लाजिनांथाव जोङो बियो दा जाथि हारिनि थाखाय जोबोद मुगैथाव। बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंबा अननानै खेमा लोगोफोर। आं बांद्राय एसेबां माने एक्सपार्ट नङा खोथा बाथ्रा रायलायनायाव। बेयावनो दोनथ'बाय लोगो बिदिखौ। बाय।